जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिउ होनो गोनां जादोंमोन। सोरबाया दानथार जादोंमोन, सोरबाया सुथार जादोंमोन, सोरबाया गावथार जादोंमन। खुलुमबाय बयखौबो। नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। जुमदुवार ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बनजार नार्जारिया खौरां बिजोङाव बुंदों जे बिटिसिआव बिपिबा 17 बोसोर सरकार सालायनाय समावहाय गोबां मानसि सिथारदोंमोन, दानथारदोंमोन, बुथारदोंमोन, गावथारदोंमोन होननानै बनजार नार्जारिया खौरां बिजोङाव बुंनायखौ नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ। बनजार नार्जारिया जे बाथ्राफोरखौ बुंदों बे जोबोद बिस गोनां। बिटिसिआव बिपिबा 17 बोसोर सरकार सालायनाय समावहाय सोरनि थाखाय हारियारि दाङाबाजिया जायामोन, बिदा फंबायनि गेजेराव गावथारलायनायखौ सोर खालामामोन बेखौ बुहुमाव थानाय गासै बर' फिसाफोरानो मोनथिखायो। बिटिसिआव बिपिबा 17 बोसोर सरकार सालायनाय समावहाय जे जाथायफोरा जानानै थांबाय, बै जानानै थांनाय जाथायफोरखौ दा बुरखांलायफिननानै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा राजनिति खालामबोबाय थानायखौसो जोङो ससियेल मिडियायावहाय नुबोगासिनो दङ। 17 बोसोराव जानानै थांनाय जाथायफोरखौ बुरखांलायफिननानै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा राजनिति खालामबोबाय थानाया बर' हारिनि थाखाय बे बिस गोनां जादों। जानानै थांनाय जाथायफोरखौ बुरखांलायफिननानै राजनिति खालामनाया बर' हारिनि गेजेरावहाय, बर' हारिनि बिदा फंबायनि गेजेराव अर सुनानै होनायसो जादों। रायजोफोर, अर सुनानै होनायसो जादों। नोंथांमोना गोथौयै साननानै नायलाय। 17 बोसोराव जोंनि गेजेराव जायफोर जाथायफ्रा जानानै थांबाय, बै जानानै थांनाय जाथायफोरखौ लानानै बुरखांलायफिननानै जाय व्यक्तिफ्रा राजनिति खालामगोन ना, बै राजनिति खालामग्रा व्यक्तिफोरनि सायावहाय बर' हारियाव जेसेबां आफादफोर दङ, बर' हारिनि गासैबो आफादफोरा बै व्यक्तिनि सायावहाय आयेननि राहा लानांगौ। अब्लासो बिथांमोना बुंनाय नङा। नङाबा बिथांमोना मा खालामगोन, बै 17 बोसोरनि सिगाङाव जानानै थांनाय जाथायफोरखौबो बुरखांफिनलायनानै राजनिति खालामबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय, बर' बिदा फंबायनि गेजेराव गावजों गावनो दानलाय सुलाय गोदोनि बायदि जाथायफोरा सोमजिफिननो हागौ। बिथांमोना जा बाथ्राखौ बुंदों बे बर' हारिनि थाखाय बिस गोनां जादों। बिनिखायनो बिथांमोननि सायावहाय आयेननि राहा लानांगौ। फैबाय थानाय समावबो जाहाथे बेफोरबायदिखौ रावबो बुंफिननि बायदि। स' रायजोफोर, नोंथांमोना नायनानै लालाय। 2003 जुदि शान्ति सुक्ति मोनब्ला मानो 2008 निफ्राय 2010 नि गेजेरावहाय जोंनि बिटिसि ओनसोलावहाय 157 जन जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिउ होनो गोनां जादोंमोन। सोरबाया दानथार जादोंमोन, सोरबाया सुथार जादोंमोन, सोरबाया गावथार जादोंमोन। रायजोफोर गोसोआव ला। आरो जुदि बिटिसि सुक्तिया जुदि शान्ति मोनब्ला 2008, 2012 आरो 2014 आवहाय सावथालजों, बांगालजों, बर'जों दावहा जादोंमोन, रायट। बे रायटआवहाय गोबां जोंनि बर' फिसाफ्रा थैदोंमोन। सावथालफ्राबो बांगालफ्राबो थैदोंमोन, गावथार जादोंमोन, सोरबाया सुथार जादोंमोन, न' बां सावजादोंमोन। जोङो माने गावनि गामियाव, गावनि न'आवहाय थानो हायाखैमोन। बेबायदि मोनसे परिबेस जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय जादोंमोन। रायजोफोर, जुदि बिटिसि एकर्डआ जुदि शान्ति सुक्ति मोनबा मानो बेबायदि दावराव दावसिया जानो मोनखो, मानो बेबायदि रायटआ जानो मोनखो, मानो जोंनि बर' फिसाफ्रा आलाय सिलाय न' सावजाखो, मानो जोङो गावबा गाव गामिखौ गारनानै खारनांखो। मेला उदाहरन दंबावो रायजोफोर, आङो होनो हायो। जोंना माबायावहाय 2007 नि जानुवारि मासावहाय दावागुरि गामियावहाय बाल्लिमारिनि जथिल बसुमतारी होननाय सासे सुबुङा अना खानायैनो गावथार जादों बे दावागुरि गामियावहाय। बे असान्ति मोनसे परिबेसनि समावनो बिथाङा अना खाना बे बिपिएफनि मानसिफोरजों बिथाङा गावथार जादोंमोन। रायजोफोर, आरो बेबादिनो जोंहा आमिन खाटानि, बेबो बे एखे मायथाइयावनो, एखे मायथाइ माने 2009 आवहाय बीर भूषण नार्जारी होननाय आमिन खाटानि सासे बिपिपिएफनि दैदेनगिरिमोन। बिथांखौबो बिपिएफनि बिग्राय हान्जाफ्रा बिथांखौ न' खाथियावनो बे सौथारायाव बाजार जानो थांनायाव बिथांखौ अना खानानै गावथारदों। दा बेबायदि गावथारनाय आरो दंबावो रायजोफोर, बेबायदि उदाहरन दंबावो। थिग बेबायदिनो जोंना नै भावलागुरिनि जोंना बिधान नार्जारी होननाय बिथाङा गसाइगाव जयनगरावहाय मोनसे भारा न' दंमोन। बे न'आवहाय बिजु मुसारी होननाय सिलबाजिनि बे 2009, बेबो 2009 बिजु मुसारी होननाय सासे गथ'आ सिलबाजिनि बियो, बिथाङाबो
अना खानानो BPFनि माखासे माने उग्र मानसिफोरजों फ्रिजोंनो खास्रि फास्रि बिथाङा दानस'जादोंमोन दिनैनि थारिखाव बेफोर खोथाखौ गोसोखाङोबा जोङो खास्रि बास्रि मोननो ओंखारो रायजोफोर BPFआ बेबायदि अन्याय अत्याचार खालामदोंमोन जोंनि साधारन रायजो राजानि सायावबो आरो बेबादिनो जोंना माखासे NDB फंबायफोर दङ बिथांमोनखौबो अना खानानो BPFनि माने उग्र दैदेनगिरि बिथांमोना माने बिथांमोनखौ एकदबारे खास्रि बास्रि माने मै होदोंमोन खास्रि बास्रि दिथारदोंमोन रुवाजों खास्रि बास्रि गावथारदोंमोन आरो ओरैबायदि खालामबावदों मा बनगाव लाफा खंखर बे साइडजों लाखुरिखुरि साइडजों ओरैबायदि खालामदों बे मानसिखौ मोदोमखौ हास्रोदजोबनानै माने संख्रि फुननानै आरो मानसिखौ मै होनानै बेखौ बुथारदों बेबायदि आंनाव माने जोङो आइ विटनेस रायजोफोर बेबायदि अन्थाइ बिखानि मानसिमोन BPFनि माखासे उग्र मानसिफ्रा दा बेबायदि अशान्ति परिबेश जानानै थांदों जोंनि बे BTC हालामाव बेबायदिनो उदाहरन दंबावो रायजोफोर जारागुरि गगलखाटानि जोंना फरेन मास्टारनि साला रनन्जय ईश्वरी होननाय बेबो BPFनि गुन्दा बाहानिफोरजों न'आव फैनानै गावथारजादों रायजोफोर बेखौबो जोंनो आइ विटनेस जोंनो नुजोबदों बेबायदि उदाहरन आरोबाव गोबां दंबावो रायजोफोर बेखौ आं बुंनो थांलिया बे जोबनानै थांबाय खिन्थु बिथांमोना BPF मानसिफ्रा दिनैनि थारिखावबो माने BTC सुक्तिखौ एकदबारे बिराद मोजां सुक्ति होननानै शान्ति सुक्ति होननानै बिथांमोना जाहिर खालामनो नागिरो दा बे खेत्रआवसो आङो दिनै बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आंनि खोथाया जाहैबाय बेनो जे BTC सुक्तिया माने शान्ति सुक्ति नङा रायजोफोर बे अशान्ति सुक्तिसोमोन बे अशान्ति सुक्तिनि थाखायनो बेबायदि मोनसे परिबेश फैदोंमोन जे बर' अबर' सेन्टिमेन्ट जोनोम जादोंमोन बे BTC सुक्तिया जायामोनब्ला बे बर' अबर'आबो फैनाय नङामोन रायजोफोर दा दिनैनि थारिखाव दा बेबायदि खेत्रआवहाय जोङो माने हाग्रामाखौ बुंनो थाङोबा माने अशान्ति परिबेश खालामनायनि सासे माने राजा होननानैसो बुंनांगो दिनैनि थारिखाव आरो जोंना प्रमद बर'आ माने 2020 नि जानुवारि मासनि 27 तारिखाव जे BTR एकर्ड खालामनानै लाबोबाय बे खालामनायनि परिनिफ्रायनो ओरैबायदि जोंनि BTR बा BTC ओनसोलाव ओरैबायदि मोनसे शान्ति परिबेश फैबाय बाहाय माने दिनैनि थारिखावहाय माने सासेबो मानसि माने जिउ होनो गोनां जायाखिसै बा खुनु न' सावलायनाय बुथारलायनाय सुथारलायनाय बेबायदि परिबेशानो दिनैनि थारिखाव गैला ओरैबायदि शान्ति फैबाय दा बेनिखायनो आंथ' ओरैबायदिसो बुंनो लुबैबावो माने प्रमद बर' बिथांखौ माने शान्तिनि राजा एबा बिथांखौ नबेल पिस प्राइज होबावनांगौसो आंनि मथेबा प्रमद बर' सार बिथांखौ माने शान्तिनि मोनसे प्राइज होनांगौ बिथांखौ मानो होनबा बिथाङा शान्ति लाबोदों जों 50 बोसोराव बे शान्तिखौ नागिरबा मोनाखैमोन बे शान्तिखौ प्रमद बर'आ दिनैनि थारिखाव लाबोना होफैदों आरो बे बर' अबर' होननाय जिनिसाबो सेन्टिमेन्टआबो दिनैनि थारिखाव गैला आरो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया गाबोन जुदि जोंनि बे BTCआव आरोबाव जुदि गारियाव जिरायफैयोब्ला बै गोदोनि बे 17 बोसोरनि जे दानथारलायनाय सुथारलायनाय गावथारलायनाय हिंसा हत्या बेफोरबायदि जिनिसा आरोबाव जे फैनाय नङा बे माने माबा नङा रायजोफोर बे फैफिनगोन बे ग्यारेन्टि फैफिनगोन हाग्रामा फैनाय माने अशान्ति जिनिसा फैफिननाय दा बेबायदि अशान्ति परिबेश फैफिननायखौ नोंथांमोना लुबैयो नामा रायजोफोर देलाय बुंनायलाय बेबायदि परिबेशखौ नोंथांमोननो नांफिनगौ नामा दावागुरिनि बनजार नार्जारी होननाय UPPनि फेसबुक पेजाव जोंनि BPF टुलनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बारग' BTCनि चिफ बारग' BTCनि सुक्ति सागरखारि आरो गोबां माखासे BPFनि इयुथ आफादनि दैदेनगिरिफोरनि बिरुद्धियै माखासे गाज्रि फेसबुक पेजाव भाइराल खालामदों बनजार नार्जारी होननाय सासे इउटिउबारा बे बनजार नार्जारीखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों
गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै गोख्रोङै जोङो बिथांखौ सोंख्रि हरनाय जायो जाहाथे बिथाङा जेनाखि प्रेस बिबृति होदों फेसबुकआव हाग्रामा महिलारि बिपिएफ दला मानसि बुथारग्रा दल बिपिएफआ उमुकनि फिसाज्ला उमुक गामिनि थुमुक गामिनि मानसिखौ गोदना हास'दों गुलि गावदों बिनि जोङो आंहा साखि दं बेफोरबादि होनलायनानै माखासे शहीद परियालखौ राजनीतिक लाबालाबनि जुनै बिबृतियाव होनायखौ जोङो बिपिएफनि जानानै सोंख्रियो बिथाङा गावसिनि इउपिपिएलनि भटनि थाखाय जाहाथे खुनु बर'नि आन्दलन जाजेननायनिफ्राय दासिम जेनाखि शहीद जालांदों बेफोरनि न'खरखौ इउपिपिएलआवनो जा बिपिएफआनो जा खुनु बे न'खराव राजनीतिक लाबालाबनि थाखाय आबेगिक जाहोनो जुनै आरो बे बिबृतियाव बोजबनो जुनै प्रयोजन गैया बिथाङा बर' आन्दलननि बर'नि जारिमिनखौ बुजिया जानो हागौ बे समाव बियो बिमानो हाबा जादोंना जायाखै बिमानि उदैयावनो दंना गैयामोन घटनाफ्रा बोरै जालांदों बोरै जालाङा दिनै बे प्रमद बर'निखौ इउपिपिएलखौ देरहाथारनो जुनै जानला मोनला बर' जारिमिनखौ मिन्थिया गारा आन्दलना बोरै जालांदों बोरै मा जालांदों सोरनिबा न'खर थैलायनायखौ मिन्थिया गारा गाज्रि रोखोमै माबा होनायखौ जोङो सोंख्रियो आरो इउपिपिएल गसाइगाव जिल्ला कमिटि इउपिपिएल जन्डुवार ब्लक कमिटिखौ बिथांनि सायाव एक्शन लानो थाखाय जोङो गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै जोङो अनुरोध खालामो बेबादि मानसि थायोब्ला नोंथांमोनहा भटआव लाबनिफ्राय लसआ बांसिन जागोन जारनि फले जेराव बड'लेण्ड टाइगार होननाय सासे दंमोन बिथाङा स्रि थानांबाय बिराद गाज्रि गाज्रि बिबृति होग्रा बड'लेण्ड टाइगार उदालगुरि ना बबेनिमोन फेसबुक होग्रा बिथांखौ दिनै नुला थिग बेबादिनो प्रकाश नार्जारिमोन बादि इउपिपिएलनि जानाय जायै बिबृति होनानै इउपिपिएलखौ दोबैलांहोनायनि थाखाय इउपिपिएलनिफ्राय दिनै बिथांमोना नुला महरखौबो नुला बायराबो जाला रंगुलमोन बादि बिबृति होग्रा दिनै ओंखारला आरो दिनै बे बड'लेण्ड टाइगार बादि दिनै जोंनि गसाइगाव महकुमायावनो सासे जाम्बा जाम्बा बेसेबां गोरों इउपिपिएलआ सरकार दाखिनाब्ला गावनि आखाइखौ दानस'ना लागोन होनना बुंलायनाय जों नेगासिनो दङ 2 मासल'सै 2 मासनि उनावनो बिनि आखाइया गाव दानस'ना लानांसिगोन बेखौ जों आसा खालामो साख्रिनि खोथायाव बुंदों बियो प्रमद बर'आ साख्रि होजोब्बाय थाखा फैसा गरसेबो लाजासिनो बे परम्परागत साख्रिया ब्रिनिया मोनदों बे अभाबमोन हाग्रामा महिलारिनि टाइमाव बेबादि अभाबखौ खालामबोआखैमोन दा दिनै कय बोसोर मास्टार गैयालाबानो खासियाबारि स्कुल बसगाव स्कुल मथामबिल स्कुल गसाइगाव साब डिभिजनाव जेसेबां स्कुल दं बे खबर लाथों बर' मिडियामानो हक एसामिस मिडियाम मास्टार गैयालाबानो कय बोसोर परिखा होनांगौ दिनै बेखौ बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बिपिएफनि काउन्सिलनि दैदेनगिरि अपोजिसनाव थानाय गासिबो जुथाइ नारसिनलायनायाव आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल केट खुंनानै दिनै बे माखासेफोरखौ मास्टारनि अभाबफोरखौ सुफुंनो हादों मेरिट बोसोरसे जेरै आसामा लादों बेबादिनो बहायबो थांदों होनांगौ आरो अनेक दंबावो खिन्थु बे मावथों बेथ' सुक्तियाव दंमोन
भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनाय सुक्तियाव दङ बे सुक्तिनि मथे दिनै मानो बबे सुक्तिनि बबे दफाया मावफुंजादों बेखौ बे नार्जारि जाम्बाया बुंथों कय नम्बर जारागुरि बादियाव सुक्तियाव दंमोन मामापुर गेदेरना हासार फेक्टरि होननाय माब्ला जागोन दिनै बिटिसि सुक्तिखौ अशान्ति सुक्तिमोन होनना बुंदों बे बरबका दिनै अशान्तिया सोर खालामदों बरबजरायाव दिनै बर'खौनो होखारनाय बे शान्तिना अशान्ति प्रमद बर' जानायनिफ्राय दिनै साथाम साब्रैसो शहीद जाबोनांदों जों सानो दिनैसिम बर' जातिनि थाखाय जाय सोरबा इउपिपिएल जानानै हक बिपिएफ जाना हक जिखुनु दलनि जाना हक शहीद जादोंब्ला बे शहीदनि न'खरफोरनि आबेगिक नोंनि लाबालाबनि जुनै बेवहाय नोङो न'खरखौ बोफानांगौनि लाब गैया बेखौ अधिकार होआखै नों मा रोखोमै भट आदाय खालामनानै देरहायो बे नोंनि खोथा थैनाय न'खरफोरनो जोङो कम्पेनसेसनखौ जों लुबैजोबो बेफोरखौसो जोङो हास्थायो दिनै सोरखौबा गावथारदों थुमुक गावथारदों बेबादिखौ बुङोब्ला जोंनाव सोंफै बे बरबका गसाइगाव बादियाव साब डिभिजनाव जेसेबां घटना जादों घटनानि गासिबोनि गुदियाव सोर दङ बोरै दं जों बेफोरखौ रायखाङा बेफोरखौ रायखांनानै भट आदाय खालामनायनि प्रयोजन गैया दा दिनै ओंखायनो इउपिपिएलआ बेबादि मानसिखौ दलनिफ्राय होख्लायनानै दलखौ साबोलोम्बि खालाम नङाब्ला नोंथांमोना बेबादि बुंनानै जे जोंहा भट मोनगोन मोजां मोनगोन बे नङा बे नार्जारिनि बिबुंथिजों दिनैहाय जोंनि साब डिभिजनाव बबेश्वराव साम्प्रदायिकबो जानो हागौ गावजों गाव मुगैलायनाय गिलायनाय बे मोनसे फैनो हागौ बिनि बेफोरबादि फाग्ला फाग्ला बिबुंथि होयोब्ला भटनि समाव बा मालाबाफोर समाव जोंहा साम्प्रदायिक अशान्ति फैयोब्ला दायनिगिरिया नैबे बनजार नार्जारिया जागोन दा बिनि जुनैनो जोङो बिपिएफ जिल्ला कमिटिया गाज्रि बिबुंथि होनाय जानायनि थाखाय जोङो बनजार दैमारिनि एगेन्सै बिनि माखासे गाज्रि बनजार नार्जारिनि एगेन्सै बिनि गाज्रि माखासे जेनाखि साम्प्रदायिक जाहां माखासे मामाफोरखौ सय परियालखौ बोनाय जोङो थानायाव जोङो एफआइआर होनाय जाबाय आरो एफआइआर होनाय बायदि जोङो प्रशासनखौ बुंदों बेफोरबादि मानसिनिफ्राय जोङो साबधान जानांगौ आरो बेखौ शान्ति सम्प्रिति दलियबाबो जेबो जाहाथे शान्ति सम्प्रिति गावबागाव आवलायनो हायो रायजोफ्राबो बयबो जालायनो हायो खुनु जाहाथे बेवहाय बुथारलायनाय सेथारलायनाय गावलायनाय दानलायनायनि बाथ्राफ्रा फैया बेफोरखौ नोजोर होनानै प्रशासना पुलिस प्रशासना बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांनि जे बिबृति होनाय बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानांगौ होननानै जोङो दिनै बिथांखौ केस होनाय जाबाय